माथो दाबो सफैयाब्रा आइजोफ्रालाय जानोलै ब्रेजारफ्रा बहाबासो हाबसोबोखो ना माखो मानो एथ'ग्राब थाब फैखो जारुमोना एसे लेट जाबानो जायोमोन ना हरै नोंना किसानो थाब ओंखारथ'नो हायाखै जोंनि दाय गैया जोंखौ बुंनानै लाब गैया हा बेहालाय गावसिनिखौ गायखानायखाय बिदि जाखागोन दा नोंहासो दावरायनांगौ दा नङा माथो दे रायलायबाय थानोसै माबार गायदो ओरैनोबा दिनै हागोथारनांगौ गाबोननिफ्राय सोलाबलाय लाङा दे थाब थाब गायनांसिगौ थाब थाब जांख्रा जानांगौ ना मादै औ नङाबा माथो मासिगोनहाय नोंसोर जादोंमोन सादुंआ जि गोसाथार मालाय रुमबांना लांखाथारोनोहाय दैज्लां बायबानो लेथायबाबो नङा माथोहाय फागि नङा माथो थगायनायानो फाग्लासोहाय आवसावा ओरैनोबा गिनानै दंखायो आंहा आयौ सान्दुं गोसा जाथारबायहाय दसे जिरायनांसिगोन औहाय खान्थाल जानांसिगोन दसे खान्थाला मोजां खोनासं ओइ र' रुब्रा हामा थो जाम्बा जागोन रुब्रा दानग्रोनो माथो थ' थाब थाब गोथावथ' जानो लुगैयो दस्राफ्राबो र' दानग्रोनांगौ दे बेसर उनाव मोनजाबाबो जायो गावसोरल' जायो जोंहाबो जानांगौ जा गोथाव नङा जा गोथावखा ना हांदो जादो बे थाब थाब दानना हो जाबाय नै खान्थाला मा गैखाला जा गोथावखा खान्थाला लागा दासो जाना हो खान्थाला गैला माइ गायनानै जा मेंखाबाय जोंहा दा बै लामायाव थास' आथिं खाना लांनांगौहाय जि मोजां मोजां दंखायो लामायाव नङाब्ला दिंखियाबो जि साइज दंखायो रावबो खायाखैदां दे बावदेबाय दसेल' जाथारदोंखा
फालांमोनलै औ बोथोराबो जि गरम बावनो दसे थान्दा खालामना थांसै नामा औ दे बाव हाबथ'लागोनलै ए न'आवबो एसे खामानि दं औ मादैया टाउनाव थांदों होनदों जा बिखा गुलु गुलुसो मोनबाय आं मा जानोथाय हा मा जादों बे जारौनि रिजाल्टखौ होनदां ए आंहालाय बेखौ गिलायलायदोंसो हा मा जानो जानांगौ जागोन आरो आयै मा जाखो मोजाङै नैथिथाखौ उथिबाय आयै मा एसएसखौ नैथिथाखौ उथिबाय नोङो हामथारबाय सना औ आफा हामबाय दे आं सिमांखौनो जि मोजां नुखाथारदों दिनै मोनायाव आं सिमांखौनो जा मोजां नुखादोंमोन दिनैफोराव आंबो पास जागोन बायदि मोनखादोंमोन आयै फार्स्ट डिभिजन थांबावगोन सानदोंमोन आङो मोजां जाबाय दे फैदो सिङाव रंगिनायालाय आइ ए बेबो सेकेन्ड डिभिजनाव जादों आफा नोंसोर थाथ'दो आं दुब्लियाव थांग्रोसै हाला बेथ' हा सिना खुन्थियासोमोनलै मारै बिदि जाखो आलि जावखा बारायजोब्बाय बिदि मारै जानांगौ थोदस Coba sumbernya murah. Bang. फैदोहाय फाग्लि माखौ देलायबाय थाखो रहाय फाग्लि गाहा देलायना फैखांनायखाय जलंगा लाना आयौ माथो सानाबो सानजोबथारबाय औहाय जोंहा दा दुब्लियाव थांजाथाव जाफैथारनायगोन साला मा फबले हा सिमानि खुन्थियाखौ बुखुनानै आरामसे बारायनानै दोनानैसो लाबावबाय बिदि जायो हारामजादा अफ्रि मोखां गोदोबो बिफाया आलि जावखाय हा सिमनाखौ बारायनानै लाजोब्बाय दाबो फिसालाया संबावबाय बिदि बोरै जानांगौ सैमा लांखब हार मोखां नोंनो खुन्थिया आफाखौ बिदि होनना माला जावखाया हासिमाखौलाय नोंसो हासिमाखौ बुखुनानै बारायनानै लादों आरो आफाखौ रायखांलायबावदोंसो आफाखौ रायखांबा आरो आंहा थानो हाखाया साला सैमाया अबैद' सिखौ मावग्रासो बे खुन्थाया ओइ लांखब बे खुन्थासो मा हिसाब गोदोनिफ्रायनो हासिना गिदा गिदिखा नोमफाया खिथाखादों बे हासिनाया गोदोनिफ्राय आरो आफाखौ रायखांबावदोंसो दालाय नोमफाया गोदो बेबायदिनो नङामोन आरो आफाखौ नायगोन आं नोंखौ माबायदि हासिना बानायनानै लायो दाहायसो नायफैगोन आं नोंखौ दा नायफैबावगोन नों माबायदि हासिना बानायनानै लायो बे नांबाय थागोन माबायदि नायफैयो गावनि मानसि लाना फैगोन मानसिफ्रा मेगन सालायलायोदां
माखौ बे ज' मावनाय दांनाय हाथाय बाजार जालायनायखौ होनदां हासिमासेबाबो बिदि जेबो गैथारा दालाय नङाबा माथो हासिमासेफ्रा खथ' दावराव जायो बुलाय सोलाय जोंना सिमासेबाबो बिदि गैयाना गैया जोंना गोदोनिफ्रायनो गैखाया बिदि Ini memang cuma ada bukan kayo. Aku lagi pun ada saya. Ang nabi pa di mo naman sila sihay. Kawan kayo ba taray sisa daghan sabay turo ko na kami nito. Sabi na kasi lang siya ma. Ayong, sa kasi lang do. Jaro, nampak bebek, nampak? Oh, ay, duhay ini pwede. Takkan laba kita bayar. No, laba dah. Buat aku nak lagi. Buat aku yang dah berkesan lang aku ya. Mana patah pergi bila ini ni mesti pesa tu juga kalau macam ni mana nge. Mati dah apa ya bila? Kamu kena hamtala, dah beris nak sulung dong. Mati dah orang kena tadeng. Udah. Nih, mati pesa pun rusak ya. Langkah tadeng bero nai na. Oh deh. Oh, beron, next na ujung hidung nama. Gaya apa je gaya? Nixni ada pihak kedua. Mati tangke bilai. Oh, cisnu belum nak doai. Apa saya dong pesa mas nung biau. Bisir bang kudu kayak mana deh. Gak kerja ni nungau. Saja ni ilmu sung kalam ni pesa kau kalam sini ya. Has juga lebih demi lah sini. Ini kan dua pisa kami pergi menang. Oh no. Nana pesa kami ada di sini. Bekursan pun rusak ber. Gak kerja nungau. Malai menang ni amne. Bang. Nai Jima, kena sungai.
बे बुथुंगा मोना न'खरजों दालारायसै दाखालि हा सिमनानि खोथाखौ लानो बिराद दावराव जादों आंजों हाया नायलाय आलि जावखा हा सिमना बारायजोब्बाय बिदिजों मारै जानांगौ दे आहा दाख्लि बिसिजों बेखौनो बाजाराव थांबा हा सिमासेबाबो दावराव जालायलाया नांलायलायासै होनलायलायदोंमोन जालारायबाय जाबाय एबारनिफ्राय दालारायसै माबायदि बे मानसिखौ नायथारनो आं गावलायरायग्राबा दालायराय दे रायलायला आङो मा जालायो आवसावफ्रा साला बेथिया बे दखानाव फैगोन थाङा मोसौआवनो हाबबाय थागोन आं फैयोना फैया नाय Kalau kisahnya mah, kita masuk ke sana orang Pada kurungtar, kumai bijem. Bapak deh, bismillah banai sebelah kurungtar. Aida. Le ya dah. Apa kumai bijem? Bismillah hinjau kuda nagi naik sebelah, nembak jejak terlalu batu. Ada. Apa saja sebelah? Nggak tahu apa jidong kaina. Tut kumai, kibu bra, kuda nagu kibra, harus kaman nagi. Mujang bahuli ang di deh. Ya le ya dah, yang berbaju kapal gigi kulai. Kena senang wajahku. Harus kalam pra kumbai mujang kuna gitu. Umar kuna mana? Ini mana kumbai? Saya start puri kali matu. Wah, pare. Hap ada. Neng nabu nujra kom nunga matu. Friend request kalam mana? Hap ada. Bebas mana kau baji nerna kendakan lang. Fungबाय नाङाब्रा खिथानाङा लोंहोगोन आं नोंनो गंसेखौनो दाख्लै लोगो हमनाय बायदि हंलेलेल' जादो फैखागोन ना बेबायदिबा फंबाय Ayo mas bang kurang Facebook senai lah Wow, singgir jebber size kak. Lazak munto. Jabai, एखेबारे खालामबाय एक्सेप्ट खालामबाय हामथारबाय WhatsApp नाम्बार बिहरनि र' नंमारगौ दाले आदा नोंगौ फंबाय ओइ नाम्बारबो मोनबाय र' फन खालामसां हेलौ जारौ आदा आं अनसाय खुंगुर बर' नों जेवारि ना मोजां ना खबर सबरफ्रा आदा मोजां नों जोबोद समायनालै ना जारौ नंगौ नामा आदा मोजां मोननायथ' दंखायोदां ना नोंना गैया आदा yes मा जाखो जेबो नङा जारौ जेबो नङा जारौ नों उसुबिदा गैयाबा गाबोन लोगो हमगोन जारौ जायो दे जारौ गाबोन हले लोगो हमथारगोन दे आङो दे औ 8टासोआव फैबानो जाबाय जारौ एसे फुंजानि लोगो हमसै दे जारौ दोनथ'नोसै होमबा दे दे बाय हाब जामारबायना आदा जाबाय आमारलालै नोंजोंबो नोंखौ हले बाजिनो खोन्थाना होमारगोनलै आङो थै फंबाय बिदि नङाब्रा आं लोंहोगोन होनखाबायना नोंखौ दहायनिफ्रायनो नंमारगौ दा जागोन माखौ लोंनो नाम्बार 1 जागोन दे फैयो गाबोन लोगो हमना फैगोन आं मोनायाव दे पार्टिया दे होमबा थांलायलायसै फंबाय गाबोन जासिगोन दै जोंना दे थांनो नाङालै
थिगानि टेलिफन गानफब हालेवनांगौ बबे थांनो नागिरदों नोंलाय बाजाराव थांनां एसे खामानि दङ आंहा हालेवनाङामोन नोंहा दानो फैगोन आं नोंहालाय थुमसिनि बेरे फुंजायाव अफाय बिरलांनो नागिरदों ओंखाम ओंख्रि संबाय नागारै ए आयै लोगोनि लेखांसे लाबोथ'नाय दंमोन लोगोआ बेखौनो बिहरगासिनो दानो हैना फैगोन आङो दा मोनानानै फै नों बेथि आरो बे सासेयाबो खयथायाव फैयो जावनायसै नों सानै आंजों हेलौ जारौ औ सफैबाय औ आं जिरायनानै दंगासिनो औ नै आंबो मोनफैबाय दे आं थांगासिनो दं थाबाय थाबावनो औ थाब फै फाथु दंब्रा बेलाय हेलौ बहा दं औ बै सासेया नामा ए नुबाय दे थांगासिनो दं थांगौ जारौ